स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि साननि रादाबफोराव दङ। गोदान दिल्लीआव साननैनि हाबाफारि लानानै खुंजानाय बैसागु फोरबोआ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि हाजोआव दिनैनिफ्राय बावखुंग्रि फेस्टिभेला जागायबाय। बावखुंग्रि हाजो गाखोनाय बादायलायनायाव सेथि बान्थायाव 1 लाख रां, नैथि बान्थायाव 50,000 रां, थामथि बान्थायाव 25,000 रां मोननो हागोन। क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै आगु बैसागु फोरबो फालिदों। बे फोरबोआव माखासे बादायलायनाय होगोन, जेरै मोसानाय बादायलायनाय, मेगन खाथेनानै हांसो हमनाय, थालिर बिफां गाखोनाय आरो दाउज्ला सौलायनाय। दिनै डिब्रुगड़, पासिघाट आरो नीलाबारिसिम थांनाय गोदान बिरखं गाथोनखौ बेखेवगोन। गुजरातनि भारुच मुंनि जायगायाव थानाय मोनसे अर्गानिक कम्पानियाव हरखाब बेफ्रुनाय जाथाय सोमजिनायाव 6 सुबुंफोरा जिउ गोमानायजों लोगोसे माखासे सुबुंफोरा जोखोम जादों। एपिएससिखौ लानानै आसाम केबिनेटनि मोनसे थिरांथा। CCE 2014 खौ मोनसे कमिटिनि गेजेरजों नायबिजिरनाय जागोन। रेलगारिनि जाब्रबथायाव तामिलनाडुआव खामानि मावनो थांनाय 2 बर' लाइमोननि जिउ गोमादों। डिब्रुगड़ जिल्लानि सनारि गामियाव बिस गोनां मैखुन जानानै 4 सुबुं जिउ गोमादों। भारतारि बोथोर बिगियान मिरुआ फोरमायनाय बायदिब्ला रंजालि बैसागु बोथोरनि समावबो फैगौ सान4नि गेजेराव आसामजों लोगोसे सा-सानजा माखासे रायजोफोराव गोख्रों अखा हानायनि मिजिं दं। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि साखाथिनि नादांगिरि हाजो सेरनि राभापारायाव गुबुन गुबुन बोसोरनि बायदियैनो देग्लायबो नादां बोराइ नादां बुरै मन्दिराव साननैनि हाबाफारिजों फुजा खुंफुंनो लाहार-फाहार खालामदों। पाकिस्तानाव शेहबाज शरीफआ मैया 10 एप्रिल खालारखालि पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि महरै सायख'जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।